उदांस्रि निउज 24नि सेथि जोनोम सान फालिदों लोगोसे मावख' बेखेवदों चिरांनि रुनिखाथायाव। आथिखालाव गोबां बर' खौरां बिजों ओंखारबोगासिनो दं। दिनैनि दिनावनो चिरांनि रुनिखाथायाव जोनोम मोननाय उदांस्रि निउज 24नि जोनोम सान फालिनायजों लोगोसे मावख' बेखेवनाय हाबाफारि बानजायदों सदर रुनिखाथायाव। बे उदांस्रि निउज 24नि मावख'नि फिथाखौ हाना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म लोगोसे मावख'नि दरजाखौ बेखेवना होयो। दूरदर्शननि गागि खौरांगिरि आरो बे हाबाफारिनि गाहाय आलासि प्रीतम ब्रह्म चौधुरिया बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो। इएम जयन्त बसुमतारी, सभाराम बरगयारी, फरायसालिमानि गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म लोगोसे चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमाफोर लोगोसे गोबां आलासिफोराबो बाहागो लायो। दिनैनि उदांस्रि निउज 24 खौ रुनिखाथा हालामाव जेनाखि बेखेवबाय, बे उदांस्रि निउज 24 खौ जेनाखि डेम'क्रेसिनि फर्थ पिलार होननानै बुङो, मेडियानि रल बेखौ जोंनि डेम'क्रेटिक ससाइटियाव लाखिलांगोन होननानै आसा थाबाय आरो ससाइटिनि मोजांनि थाखाय हाबा मावलांगोन होननानै आसा थाबाय आरो बे उदांस्रि निउज 24 फैबाय थानाय समाव गोजौनिफ्राय गोजौ थाखोसिम सहैगोन आरो साक्सेसफुल जागोन आरो जेनाखि पाब्लिकनि एक्सपेक्टेसन बेखौ मिट खालामनो हागोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों। जोबोद गोजोननाय मोनदों दिनैहाय उदांस्रि निउज 24 बेनि मावख' दिनैहाय लानाय जादों आरो बे मावख'खौ बेखेवदों आरो बेजों लोगोसेयैनो बोसोरसे सिगां जोनोम मोननाय बे उदांस्रि निउज 24 बेनि जोनोम सान बेखौ दिनैहाय केक हानानै फालिनाय जादों। बिनिनो दिनैहाय जा प्रीतम ब्रह्म चौधुरि, जा सिनियर जार्नालिस्ट क'क्राझारनि, बिथाङा बेयाव फैदों आरो दिनै जोंहा गोदाव मोसाहारि दङ, जायनि दैदेननायाव दिनैहाय उदांस्रि निउज 24 बियो जोनोम मोनदों। मिजिं खालामदों बे उदांस्रि निउज 24 जोंनि नैबे ओनसोलाव थांनाय गोलाव समाव राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ, गेलेनाय बे गासैबो बिथिङाव जोंनि नैबे ओनसोलनिफ्रायबो बै फोथाराव मोजां मोजां खामानि मावनाय रोंग'सार मानसिफोर दंमोन। बेनि खौरांफ्रा बायजो मुलुगाव मालाबाबो फोसावजायाखै। जोङो जोंनि नैबे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखोमानाय थानाय जेफोर गियान, जेफोर हारोंथाय बेखौ जों दिन्थिनो सुजुग मोनाखैमोन। नाथाय पर्टेल निउसफ्रा दिनैहाय ओरैबायदि मोजां मोनसे हाबाफारि लाबाय थादों, जेराव जोंनि खना खनला जानाय माखासे जाथायफोर, सरकारि माखासे आसनिफोर, बे आसनिफोरखौ दिनैहाय रायजो राजानि खाथियाव बोदलानानै होदों, लांनानै होदों आरो बेजों रायजो राजाफ्रा निस्सय सांग्रां जादों। समाजखान्थियाव, रांखान्थियाव, सोलोंथाइ बिथिङाव, गेलेनायाव बे गासैबावबो दिनै सांग्रां जानो हादों। बेखायनो मिजिं खालामदों उदांस्रि निउज 24 फैबाय थानाय समाव जेरैहाय सुबुंनि उदांस्रि, बे उदांस्रिखौ जाहाथे फारफ्रोम बिथिङाव लाबोनानै होफैनो हायो। उदांस्रिनि मिनिङा आं बेखौसो बुंनो नागिरदों जे फारफ्रोमबो बिथिङाव जोङो रोंखा राखा जानानै सोरनिबा दैदेनजानाय, सोरजोंबा दैदेनजानाय, सोरजोंबा सामलायजानाय बे जायाजासिनो जोंनि साफ्रोमबो सुबुङा गावनो गाव साननो हानाय, मावनो हानाय, खालामनो हानाय बेबायदि गियाननि सासे साफा बिगोमा जाथों आरो बे बिगोमासिम लांनो थाखाय बे उदांस्रि निउज 24 रायजो राजानो जाहाथे बेखिनि साननाय, बेखिनि सानस्रि, बेखिनि सान्थौखौ लाबोना होफैनो हागोन आं मिजिं खालामो।